ओनसोलफोरखौबो जिहेतु जों भट होयो भट होगासिनो दङ बे हिसाबैहाय माबा मोनसे लामानि सायाव बा लोंनाय दैनि सायाव बेबस्था खालामनानै होयोब्ला आरो गुबुन गुबुन बिथिं जौगालु गामि ओनसोल जौगालु न'खर जौगालु बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ मावनानै होयोब्ला खोब मोजां होननानै जों सानो आरो। नोंथांमोना बबे समनिफ्राय भटखौ होजेनदों? ओरैनोथ' 2005निफ्रायनो भट होजेनदों। नंगौ बे समाव जोङो दंफैयो सनितपुर जिल्ला धेकियाजुलि हालामनि सिङाव थानाय मोनसे गोरोबथा गामियाव बे ओनसोला गोबाव सम जाबाय नैबे ओनसोलाव गामि बसायनानै बेवहाय रायजोफोर थाफैनाया दिनैसिम 20 बोसोरनिबो बांसिन जाबाय गोबाव जाबाय बेवहाय बर'फोरा रायजो जानाया। दा बेवहाय बे ओनसोलनि बे गामिनि रायजो राजाफ्रा गोबां समयसाजों भुगिनानै दङ होननानै जों खौरां मोनदों। दिनैनि नैबे समनि गेजेरजों जोङो बिथांमोननिफ्राय मोनथिनानै लागोन दिनै बिथांमोना मा समयसानि गेजेरजों नैबे गामियाव नैबे जायगायाव भुगिनांनानै दङ। दा जोङो बे समाव बे गामिनिनो सुबुंफोरनिफ्राय मिथिनानै लागोन दिनै नोंथांमोना नैबे ओनसोलाव थानानै मा जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जादों। गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो बरायनाय जासिबाय। दा जोंनि बे ओनसोलावहाय बुंनो थाङोबा गासैबो बिथिङावहाय माने जेंना, जेरै बाटासिनिफ्राय लानानै जोंनि बे ओनसोलसिम जालां एरिया होननाय मोनसे ओनसोलसिमहाय बे गोरोबथासिम 15-16 किल'मिटार जायो गासै। बेनिफ्राय बे जायगासिमावहाय बुंनो थाङोब्ला फ्राय गासिबो जेंना आरोखि। लामा बेबो उसुबिदा, दालांथ' गैखाया, बेराफारसेथिं बिखेक आरो लोंनाय दै बे ओनसोलनि गोबां सुबुङानो दैसानि दैखौनो रोगायो। बेवहाय बेलसि दैसा दङ, ओमफ्राय बे बेलसि दैसानिफ्राय एसे निजोरा सेरमायो आरो बेफोरखौनो नागिरलाबायनानै लोंनानै थांनानै दङ दिनैसिमबो। ओरैनोथ' बे जायगायावहाय 1996निफ्रायनो गोजोरै थानानै दङ। दा थादोंब्लाबो भट होदोंब्लाबो जेबोथ' मोन्थायखौनो जों मोननाय जायाखै। बै समनिफ्राय कंग्रेसनि समनिफ्राय रुलिं गभर्नमेन्ट दाबोबाय बिथांमोनहा, आरो जोंनि ओनसोलाव बिदिनो बै समनिफ्राय बिमानन्द दाखि बिथांमोना MLA जाबोबाय, आरो ओरैहाय हाबल चक्रबर्ती MLA जाबोबाय, आरो बेराफारसेथिं ओरै दा जोंहा 10 बोसोराव आगान होगासिनो अशक सिंहाल सार बिथांमोना फ्राय माने गुबुन बिथिङावहाय एसे एनै मदद होदोंब्लाबो बिखेक लामा आरो लोंनाय दैयावहाय जोंखौ नायसनाखै। ओमफ्राय जोंनि फरायसाफ्रा बिदिनो बे गोरोबथा ओनसोलनिफ्राय थांनानै 7 किल'मिटार बारासो जायो, 8 किल'मिटारानो जायो, आबै सेन्टाराव MI स्कुल फरायहैनो गोनां जायो। गोबां जेंना आरो लामा दालां बेफोरबायदि गाज्रिनि थाखायनो अबेबा समाव गथ'फ्रा खस्थ'खौ बानानै फरायसालिखौ थाब नागारनो गोनां जायो। आरो बिदिनो बैसो जास्लाबैयावनो बिदेशफ्राव थांनानैहाय खामानि मावहैलाबायनो गोनां जायो। बेफोरबायदि गोबां जेंनाजों थानो गोनां जायो। बेनिखायनो जों खावलायो जोंनि ओनसोलफोरखौबो जिहेतु जों भट होयो भट होगासिनो दङ बे हिसाबैहाय माबा मोनसे लामानि सायाव बा लोंनाय दैनि सायाव बेबस्था खालामनानै होयोब्ला आरो गुबुन गुबुन बिथिं जौगालु गामि ओनसोल जौगालु न'खर जौगालु बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ मावनानै होयोब्ला खोब मोजां होननानै जों सानो आरो। नोंथांमोना बबे समनिफ्राय भटखौ होजेनदों? ओरैनोथ' 2005निफ्रायनो भट होजेनदों। 2004आवहाय निर्बासन सेन्सास खालामबाय इलेक्सननि, बेनिफ्राय 2005निफ्राय भटखौ होजेनदों आरो। जोङो बे समाव मोन्थिनो मोनबाय नैबे गामिनि जि रायजो राजाफोर बिथांमोना माबायदि जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जादों आरो आथिखालाव माबोरै सोलिगासिनो दङ। बिथांमोना बुंदों 1992 मायथाइ समनिफ्रायनो बिथांमोना नैबे गामियाव गोजोरै थादों। लोगोसे 2005 मायथाइनिफ्राय बिथांमोना भट होनो मोन्दों, नाथाय भट होसेयावबो बिथांमोना दिनैसिम लामा दालां आरो लोंग्रा दैनि सुबिदाखौ मोनाखै होननानै बिथांमोना जोंनि गेजेराव मोनथिहोदों। लोगोसे बिथांमोना बुंदों खाथियाव थानाय मोनसे दैसा, बे दैसानि दैखौ लोंनानै सोलिगासिनो दङ। बेबायदि जेंनाखौ जोंनि गेजेराव फोरमायथिदों। दिनैनि जि नैबे गामिनि जि जेंना जेंसि फोसावनाय, बेवहाय आङो धेकियाजुलिनिफ्राय आगोना बसुमतारी। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन। दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन।
दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बर्डर दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, सिखिरि दखना, आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बर्डर फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना। नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बर्डर हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बर्डर गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बर्डर हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।